DPP long live! DPP long live! DPP Nafatgiri Dr. Gambar Musaharini! Dr. Gambar Musaharini ke! Dr. Gambar Musaharini ke! DPP Nafatgiri Dr. Babu Gurune ke! Dr. Babu Gurune ke! गिबियावनो गासै खौरांगिरिखौ खुलुमबाय। जों दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंनि बर' पिपल्स पार्टी बिटिसिनि बाहेरनि 24टा जिल्लाखौ लानानै 10 लाख मानसिनि थाखाय जों मोनसे बिटिसिनि बाहेराव जानाखि राजखान्थियारि जों हानजा दादों, बे हानजाया जों सेन्ट्रेलि दानायनि उनाव गिबि खेबै दिनै जों कामरुप मेट्र' जिल्ला दाबाय। बेयाव जोंना जोबोद साखाफारा होननानै बुंनांगोन, जोबोद गाजा गोमजायै जों जाबाय। दिनै मोजाङै जों दानो हाबाय। बेयाव गैथ्राबाबो 500नि बारा मानसि दिनैनि बे समाव। दिनै जे जों गासै जे जोंनि बे बिपिपि बर' पिपल्स पार्टियाव जे गाजा गोमजायै गासिबो जे हेफाजाब होफैबाय, बेनि थाखाय निउस चेनेलनि गेजेरजों आं गासैखौबो खनसे बावहरबाय। बेखायनो जोंनि लक्ष्य उद्देश्यफोरा जाबाय बिटिसिनि बाहेरनि खौसेथिखौ लाबोनानै रांखान्थियारि जौगाथाय, राजखान्थियारि जौगाथाय, गासै सोलोंथायारि जौगानाय गासैखौ लानानै जों मोनसे राजखान्थियारि दानाय जादों। बेखायनो दिनै जों मोनसे सुखबर, मोनसे मोजां खौरां होनो नागिरदों। गासैनि सायावबो जों मोनसे मोजां मेसेज होनो नागिरदों। दिनै 30 अक्ट'बर, बे 30 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जों बे मासखौ गासै जिल्लाखौ जों दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। 25 जिल्लाखौ जों बे दिनै गिबि खेब दाजेननाय। बे गिबि खेब दाजेननायावनो जोंहा जोबोद पजिटिभ, जोबोद मोजां साखाफारा जाजोबदों मानसिफोरा। जेरावनोखि जोंनो सोलोंथाइ नांगौ, डेभेलप नांगौ, बेफोरनि सायाव जे मानसिफ्रा इमान बुजिबाय, इमान सजागता जाबाय, दिनै जों रोखा जाबाय। बेखायनो जों बे निउस चेनेलनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरो जे गासैबो खौसे जानानै जों बर' जाथिखौ जेरै दावगालांहोनांगौ एरै दावगालांनो हागोन होननानै जों मोनसे फोथायनाय जाबाय। बे दिनैनि समाव जों फोथायनाय मोनसे मोनबाय। बेखायनो जों मोनसे खावलायो, गासिबो बे दिनै दाजेननाय कामरुप मेट्र' दाजेननाय दिनै 30, गाबोन दं सनितपुर, समनिया दं बिश्वनाथ। बेखायनो जों गासै लागातार गति 25 जिल्लायाव जों जानायनि मोनसे हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनाय गासैबो रायजो राजाया हेफाजाब होगोनखौ बे निउस चेनेलनि गेजेरजों आं गासैखौबो हांख्रायहरबावबाय। बेखायनो जों गासैबो जाहाथे ज' लोगो मोनलायगोन उननि समफोराव। बेखायनो गासैखौबो बुंनानै आं खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।